खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 मार्च 2025 मायथाइ एबा 12 चैत्र दान 1436 मायथाइ बुधबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि गोजौ मेलेमारि गोहोआ नोंथांखौ गोरोन्थिफोरजों जुजिनायाव मदद होगोन। जेंनाफोरखौ मोजां साननायनि गेजेरजोंल' सुस्रांनो हायो। जाय सुबुंफोरा दाहार बिगासिनो दं बिसोरखौ नेवसि। दिनै नोंथाङा बेखौ मिथिनानै जोबोद दुखु मोनगोन दि जायखौ नोंथाङा जेब्लाबो फोथायबोदों बियो थारैनो फोथायजाथाव नङा। नागारनो रोङै अननायआ नोंथांखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि साख्रियाव थाबाय था आरो गुबुनफोरा फैगोन आरो नोंथांखौ मदद खालामगोन होनना मिजिं दाखालाम। माखासे सुबुंफोरनि थाखाय सानस्लाबै दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गिदिर जाफुंसार जानो हागोन। दिनै मोनसे गोबां हादोरारि कम्पानिजों मोनसे गिदिर गोरोबथायाव सागान होजानो हागौ, जाय नोंथांनि राङारि थाथायखौ गोख्रों खालामगोन। बेजों लोगोसे नोंथाङा न'आव नखरजों लोगोसे गुन गोनां समखौ रंजानो हागोन। बेलासियाव नोंथाङा गोथाव जाग्रा आदार मोनगोन। बे नेरसोन जायफोरा हाबा जायाखै बिसोर दिनै जुलिनि थांखि मोननो हागौ। बेयो जानो हागौ दि नोंथाङाबो थांखिखौ नाजावनो हागौ। नोंथाङा रांनि लेनदेनफोरावबो जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों मोनसे गोलाव ड्राइभ खालामनो हागौ, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। साननो दै बावनाया नोंथांनि धोन आरो सम्पदफोरखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। मिथुन राशि। दिनै जाफुंसारनाया नोंथांखौ गोसो गुदुङै नेगासिनो दं। नोंथाङा मोनफ्रोमबो आबेगखौ जोबोद गोथौवै लायो, नाथाय बेबादि खालामबाय थानाया जाथावना नङाबो जानो हागौ। नों दानो एसे लासै खालामनांगोन। बे समा जोबोद मोजां। खामानि मावथायाव नोंथाङा नोंथांनि गोरोन्थिफोरखौ साबसिन खालामगोन। नोंथाङा नोंथांनि जाफुंसारनायखौ रंजानो हागोन। नोंथाङा बबेबा मोनसे गोसो बोगथाबनो हानाय जायगायाव दावबायनो थांनो हागौ। दिनै नोंथाङा सोमोनांथाव आयदाफोराव गोसो होगोन आरो गुमुर गियाननि फारसे बांसिन गोसो बोनो हागोन। जुदि नोंथाङा खामानि मावनो लुबैयो अब्ला थासारिफोरा नोंथांनि फारसे जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां। कर्क राशि। गावनि गोहोखौ सिनाय, मानोना नोंथांनाव गोहोआव नङा नाथाय गोसोनि गोहोनि आंखाल। खरसाखौ हमथानानै लाखिनो नाजा आरो जाय नांगौ बेखौल' बाय। न'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय बियो मोनसे मोजां सान। जुदि नोंथाङा दिनै मोजां मोनलायनायनि खाबुखौ खोमाना लाया, अब्ला नोंथाङा नोंथांनि जिउनि बे सानखौ माब्लाबाबो बावनाय नङा। दिनैनि साना माखासे जेंनाफोर लाबोनो हागौ। थेवब्लाबो सहायनाय आरो मोनसे सिरि गोसोजों नोंथाङा मोनफ्रोमबो जेंनाखौ बारग'नो हायो। बेयो समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा गोदान हाबाफोराव नोंथांनि गोसो जानायखौ बांहोगोन, जाय नोंथांखौ माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु होगोन। दिनै नाङै खरसाखौ बाङाइ खालामनो नाजायोब्ला इयुननि थाखाय रां बासायनाया गोरलै जागोन। दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। दिनै मावख'आव उफ्रा खामानिखौ फोजोबनाया थालांनाय खामानिफोरखौ थाबैनो फोजोबनायाव मदद होगोन। बेयो नोंथांनि बसखौ खुसि खालामनो हागौ, जाय नोंथांनि बिखुङाव थगायनो हागौ। जुदि नोंथाङा दिनै गावनि गेदेरफोरनि बोर लाखांनायनि उनाव मोनसे गोदान फालांगि जागायजेनो, अब्ला बेयो मुलाम्फा गोनां जागोना रोखा। दिनैनि साना उकिलफोरनि थाखाय साबजाथाव जानो हागौ। मोनसे गोनांथार केसआ नोंथांनि फारसे जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। कन्या राशि।
माखासे समनिफ्रायनो नोंथांनि सोमोन्दोआव गोहोम खोख्लैनाय गोरोन्थि बुजिलायनाया दिनै सुस्रांजानो हागौ। रायज्लायनायखौ सोमोन्दोखौ साबसिन खालामनायनि मोनसे राहा बानाय। समनि फारागथिया नोंथांनि सुबुंथिखौ बांहोगोन। बिसि-फिसायफोराबो सांग्रां थानांगौ। भगबान गणेशआ बादायगिरिफोरनिफ्राय सांग्रां जानो बोसोन होयो। बिदा-फंबायफोरजों सम्पथिखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। नोंथांनि थाखाय बेखौ बुजिनाया गोनां दि जुदि नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोआव दिदोम जायो, अब्ला नोंथाङा मोनसे मोजां इयुननि थाखाय नोंथांनि गोहोखौ बांसिन गोहोम गोनां महरै बाहायनो हागोन। नोंथांनि मुखुब समफारि थासेयावबो गावनि जिउ लोगोरिनि थाखाय एसे सम दिहुन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा आराम खालामनांगोन आरो खाथिनि लोगोफोर आरो नखरजों माखासे गोजोननाय बुब्लिफोर बारहोनांगोन। दिनै फैनो गोनां राङारि मुलाम्फाखौ दोनथ'नो हागौ। खुरमा बाहागिफोरनाव दसे समनि थाखाय दावबायनाया नोंथांनि मुखुब सानाव सुखु आरो गोजोननि फुंखा जानो हागौ। रमान्सआव बांनाय नाजानाया फिथाइ दिन्थिनो हायाबो जानो हागौ। नोंथांनि खामानि आरो गोनांथिफोराव गोसो हो। गोलाव समनि थाखाय खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। राङारि थासारिया मोजाङैनो दं, नाथाय नोंथांनि सानथांखिफोरा जोबोद गिदिर, जायनि जाहोनाव थासारिखौ बिजिरनायाव गोरोन्थि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय दावबायनो गोनां जानो हागौ। नोंथांनि बसआ मावख'आव नोंथांनि फोथायथिखौ नुना गोजोनगोन। दिनै नों गोदान साख्रि जागायोब्ला इयुनाव बेयो नोंथांनो गोबां मुलाम्फा होगोन। ट्रेभेल एजेन्सिफोराव खामानि मावनाय बे राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। हरखाबै राङारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा लामायाव सासे खाथि सुबुंखौ लोगो हमनो हागौ, जाय नोंथांखौ न'आव थांहोनो हागौ। हाबा जानाय सुबुंफोरा दिनै गावनि पार्टनारफोरजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आथिखालाव गोदै राव बाहाय। मा दुर्गानो खिर होनाया राङारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि। दिनै आयआ बांनो हागौ। सुथुरफोरनि सायाव नोंथांनि गिनाया थाबाय थानो हागौ। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि गोजाम दाहारफोरखौबो सुख'नो हागौ। मोनसे गोदान फालांगियारि मावथांखि जागायनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सम। बेयो नोंथांनि गोसोआव गोबाव समनिफ्रायनो दं, नाथाय नोंथाङा बेखौ मावफुंनो हायाखै। नाथाय दिनैनि साना बेखौ मावफुंनायनि सान। रांनि मुलाम्फा जागोन। जेंनाफोरा सुस्रांजागोन। फालांगियाव दावगागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों दान्थे-बिदान्थे दाखालाम। दिनै नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। गोसो हमथानाया खम जानो हागौ। खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा मोनसे गोदान साख्रि एबा मावथांखि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मकर राशि। मोनसे साबसिन जिउनि थाखाय गावनि सावस्रि आरो सुबुंथिखौ साबसिन खालामनो नाजा। गावनि बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा गथ'फोर एबा एसेल' रोंग'थि गोनां सुबुंफोरजों गोसो हमथानानै खामानि मावनांगोन। दिनै नोंथांनि बिखानि बिखाया नोंथांनि अनजालुजों गोरोबनाय बायदि नुगोन। हां बेयो मोजां मोनलायनायनि निसा। बेयो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। फालांगिनि थाखाय मोनसे सानस्लाबै दावबायनाया मोजां फिथाय होगोन। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। मोनसे गोख्रों जाथावना दं दि नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरा नोंसोर सानैनि गेजेराव फारागथि लाबोनो नाजागोन। कुम्भ राशि। दिनै नोंनि खाफालआ नोंनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा मावनो लुबैनाय हाबाफोरा थारैनो जाफुंगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गोहो आरो मुंदांखानि थाखाय सिनायथि मोनगोन। नोंथाङा दिनै मोनसे फोरबोआव बाहागो लानो सानथांखि लानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां अननाय मोननो हागौ, जाय नोंथांनि सैथोथिजों गोहोम खोख्लैगोन। बे राशिनि सुबुंफोरा दावगानायनि गासैबो दरजाफोरखौ खेवनाय नुगोन।
जुदि बिसोरो दिनै मोगा-मोगि जानांगोन। गुबुन सानफोरजों रुजुनायाव दिनैनि साना बे नेरसोननि फरायसाफोरनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि गोसोआव फरायनायाव जागोन। जुदि नोंथाङा मोनसे फर्म आबुं खालामनो सानदोंब्ला बेखौ थाबैनो खालाम। इसोर शिबनो दै बावनाया नोंथांनि दावगानायनि लामाखौ बेखेवगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। मीन राशि। दिनै खरसाया बांगोन। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दाफोरमाय। नोंनि जिउ लोगोरिनि थाखाय नोंथांनि मान-सन्मानआ एसे गाज्रि जानो हागौ। माखासे खरसाफोरा गोनांथि गैयै जानो हागौ। दिनै जेबो गिदिर खर्सा एबा समायखिरा लानो नाङा। सोरनोबा होनाय मोनसे गिदिर समायखिराया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। सुबुंफोरा दिनै नोंथांखौ फोथायजाथाव मेगनजों नायगोन आरो नोंथांनि सोलिबाय थानाय नाजानायखौ बाख्नायगोन। नोंथाङा बेखौ थि खालामनांगोन दि दिनै नोंथाङा जेबो समाजारि मान-सन्मानजों मोगा-मोगि जानाङा। नोंथाङा मोजां देहायारि आरो गोसोआरि सावस्रिखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।